다우르시베 네, सबायजों दाउ मोनबाय आंनानै बिराद बरिया जाखाबाय नै दुन्दियाल' होनोसै आं सबायजों दाउ लकेल दे सबायाव बारा बुरजा होआखै बेदरखौ ओमफ्राय नैबेजोंहाय ग्रेभि नैबेबो मोनबाय कुकाराव खनथाम गाबख'बाय आङो जि मोजां जाखाबाय नै लकेल दाउ दुन्दिया होनोसै बेदराबो मोनबाय नै दुन्दिया हरबाय आङो लकेलखौ ग्रेभि जाबासो गोथाव मोनोना ओंखायनो ग्रेभि संबाय जाबाय आरो नै दिनै आंना थालिया सबायजों दाउ नै जाहैबाय दाउ लकेल गोसोम फार्स्ट टाइम जागोन आं दिनै ओमफ्राय बिनि रोसि खिंसिरि दं वेलकाम बेक टु इटन फुडिस खुलुमबाय एभरिबडी दिनैनि थालिखौथ' नुखाबाय दाउ गोसोम फार्स्ट टाइम जागोन आं ओमफ्राय सबायजों दाउ दे बिदिबा भिडिअखौ जागायनोसै स' I'll start eating you enjoy watching thank you God for this food bless this meal and thank you for everything you have given me सबायजों जागोननोसै First bite. गोसोम हाराफ्रा 다우르시베 소스 सबाय जानो गोथाव मोनो कमेन्ट खालामदो लेग पिस
Kalau boleh, mana? Kalau boleh, mana? Thank you guys.